2021 नि 19 जानुवारियाव जोंखौ अडिटोरियाम GMC अडिटोरियामाव लेंहरनानै सोरखारा बा सर्बानन्द सनोवाल आरो प्रमद बर'आ लेंहरनानै जि जोंनो जमाबन्दी होबाय जे बे जमाबन्दिनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों। बे जमाबन्दिया समस्त बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हादोंना आरो बे जमाबन्दिया समस्त एनडिएफबिनि केडार्स लिडार्सफोरनि गोसोखौ साफिसियेन्ट खालामनो हादोंना? मानो होनोब्ला बे जमाबन्दिया ओरैबायदि जोंखौ दुखुसो होदों। मानो होनब्ला जों दिनै थाखा फैसाखौ लानानै गावनि हारिनि थाखाय बे गोलाव सम दावहाखौ होआखैमोन। जों दावहाखौ होदोंमोन गावनि हारिनि थाखाय बर'आ जेन माबा मोनसे मोजां गोरोबथा मोजां सलुसनाव मोनथों बा मोजां सलुसन खालामनो हाथों जों बेखौ लुबैदों। खिन्थु मैयानि जिबायदि जोंनि जमाबन्दी गथायनायाव जों नुबाय जोंनि फारसे मोजां मोनसे सिन्ता बर' हारिनि फारसे मोजां मोनसे साननाय जों बेखौ नुनो मोनाखै आरो जों बेखौ बिथांमोननि खुगानिफ्राय बिथांमोननि गोसो गोरबोनिफ्राय जोङो बेसांखिनि आदर्श एबा अननाय बे गावनि बिदा फंबाय साननायखौ जोङो नुनो मोनाखै। गतिके आं बेखौ फोरमायो एक्स एनडिएफबि जानानै जे जों गोलाव सम संग्राम खालामबोबाय एक्स एनडिएफबि हिसाबै गोलाव सम संग्राम खालामनाय हिसाबै जोंनि दावहारु लोगोफोरा गोबां दुखु दाहा लानानै गावखौ बाउसोमबोबाय गावनि थैखौ दै खालामना गावनि जिउखौ दान होबोबाय आरो दिनैसिमबो जोंनि गोबां एनडिएफबिफोरनि आंगो जिउआ गोमालांबाय आरो जोंनि लिडार्सफोरा दिनैसिमबो हास्रि बिस्रियै गोमानानै थाबोबाय। बिथांमोननि गासैनिबो खोथाखौ साननानै गासैखौबो सिन्ता खालामनानै आं दिनै सानो जोबथेसालियावबो जोंहा गोबां जोंनि लिडार्स केडार्सफोरा जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांमोनाबो उदां गैया। बेखायनो आं बे मैयानि जि जमाबन्दिनि खोथा जमाबन्दिखौ लानानै जि जोंनो गथायो आं बेयाव मुथे सन्तुष्ट गैया आंनो नाङा आरो जायफ्रा बे जमाबन्दी बे नैबे माबाखौ मोनाखै मा होनो रिसिप्टखौ मोनाखै बा लाइसेन्सखौ मोनाखै बिथांमोनाबो दा सान जे बे जमाबन्दिनि थ्रुयै जों माबा मोनसे गिदिर सम्पति मोनबाय गिदिर मोनसे फिथाइ मोनबाय जों बेखौ दा सानथों आरो जों साननोबो हाया आरो आं जेरै सानदों बिथांमोना गासैबो बिनि सायाव रियेलाइज खालामनानै सिन्ता सरसा खालामगोन बे जमाबन्दिया जोंनि थाखाय थोजासे नंगौ नङा आरो हारिनि थाखाय थोजासे नंगौ नङा बेखौ सिन्ता खालामनानै मोनिफोराबो सिन्ता खालामथों। जायफ्रा मोनाखै बिथांमोना दुखु जानाङा बे जमाबन्दिनि थाखाय जोङो थोजासे नङा जाथिनि सार्थआ थोजासे नङा बेखौ मोजां सिन्ता खालामदों। आं दिनै बेखौ जमाबन्दिखौ आं दिनै मोजां सिन्ता खालामनानै आङो नाजावाखै आंनि सानस्रियाव आं सानदों जे बिथांमोना जोंखौ चक्लेटफोर बायदि गथ' गोरलैफोर बायदि जोंखौ बुरखायदों आरो जोंखौ बुरखायनो नाजानानै बेसांखिनि जोंनो जमाबन्दिनि बे रिसिप्टखौ हरदों बा बे लाइसेन्सखौ हरदों। बेखाय आङो दुखु फोरमायदों जे जोंनि बे जमाबन्दिनि सायाव आंहा दुखु दं। आं बेसांखिनिखौ लुबैनानै आफादाव सेक्रिफाइस खालामाखैमोन आरो जोंनि जेसेबांखिनि दिनैसिम जोबथेसालियाव जोबजाना दङ बिथांमोननि सायाव जोंहा
साननाय सिन्ता सरसा दङ जातिनि सेन्टिमेन्ट दङ आरो प्रमद बर' बिथाङा जिबायदि खोथाखौ बुंबाय बे खोथायाव जोङो दुखु मोनदों जे आसाम गभर्नमेन्ट बा भारत गभर्नमेन्टआ अननायखायसो बेसांखिनि एसेबां गावलायनाय बुथारलायनायनि गेजेरावबो बेसांखिनि अनसुंथाइखौ जे सरकारा होदों बेखौ जोङो इनायनो बाख्नायनांगौ होननानै बिथाङा बुंदों जे जोङो गणतान्त्रिक आन्दलनखौसो होदोंमोन किन्तु जोङो बेसांखिनि प्रमद बर' बिथांनि एसां गाहायाव गोलैनानै खोथा बुंनायखौ जों लुबैयाखै बेखायनो आं बे रिसिप्ट जमाबन्दी बे रिसिप्टखौ आं सावो आरो सावगोन आंनो नाङा बेखाय आङो नोंथांमोननि सेराव आं सावनानै देखायगोन आरो सावनायनि बे राहाखौबो आं खालामगोन आं दिनै सावो आंनो नाङा गोनां गैया जाथिया देरसिन हारिया देरसिन हारिनि थाखाय बे जमाबन्दिया देरसिन नङा आं बेखौ फोरमान होगोन आरो समस्त बर' समाजा बुजिनांगोन हारिया देरसिन बे थाखा फैसाया देरसिन नङा बेखौ समस्त रायजो राजाया बुजिथों आरो आं बेखौनो फोरमान होदों आरो बेखौ बर' रायजो राजाया बुजिनांगोन बर' समाजा बुजिनांगोन जोंनि नाब्ला सारखौ जोंनो नांगौ नाब्ला सारा जोंनि देरसिन सम्पद बर' रायजो राजानि थाखाय आं बेखौ दिनै फोरमान होदों आंनो नाङा बे फोरमान बिलाइखौ जय बर' हारिनो जय जय बर'लेण्डनो जय नाङा आंनो बे फोरमानखौ बे खामग्लिजोबनाय फोरमान आंनो नाङा जों बर' हारिखौ मालाबाबो बेबायदि बाथ्राजों बेबायदि माबाजों जोंखौ दा बुरखायथों